दिनै बै मुंख्लं जानाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै न'खरा दंस जानाय न'खरनो 5 लाख होनायनिफ्रायबो 2 लाख बोखानानै 3 लाख होनायाथ' मा मिनिं फोरमायनो नागिरदों? जाख्ल'नो रोङै थगायसुला प्रमद बन्धु बिथांनि आखलफोरखौ नुबाय रायजोफोर। दा नोंथांमोना क्लियार हिसाबै खोनालांबाय नङा होमब्ला? दा बिथांमोननि दोलोआ एबा बिथांमोननि सरकारा जाख्ल'नो रोङानो बिराद माने गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोयोना बिथांमोना जाख्ल'नो रोङा बे दोलोआ अन्याय खालामा रावखौबो। दा दिनै फाइनालि मा नुखो जोंलाय? दा दिनै मार्टियार्स फेमिलि बिथांमोननि जेनाखि मोननांगौ थाखा दा बिथांमोना पार हेड बेसेबां माने सेंसन जादोंमोन 5 लाख खरि। दा बै 5 लाख खरिखौ बिथांमोना होआलासिनो 3 लाख खरिल' होदों जाहैदों दिनै सासे सारा होनदों आरो। दा लाजिनांगौ दिनै बिथांमोना। दा दिनै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर गान गायबोगासिनो दं थांनाय समफोरनिफ्रायनो सरकाराव फैनाय समनिफ्रायनो। अब्लाबो बिथांमोना दिनै लाजिया आरो लाजिनोबो रोंखानाय नङा आरो। दा मोनसे समाव प्रमद बन्धु बिथाङा बुंदोंमोन PMAY माने स्किमनि नामाव जुदि सोरबा आथाना सारेना जुदि हेराफेरि खालामोब्ला बेखौ माने दोलोनिफ्राय आउट खालामनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो। दासिमबो ससियेल मिडियायाव दं। दा दिनै बिथांमोननि सरकारा जेखि बुङा मानो माने जाख्ल'नायनि थालखौल' लायो आरो दिनैनि गेजेराव बिथांमोननि सरकारा माने मोनसे जाख्ल'ग्रा दोलो एबा जाख्ल'ग्रा सरकार होननानै दिनै प्रुफ जाबाय रायजो राजाफोर। ओरैबायदि अबस्था। दा सिन्था खालामदो दिनै बिथांमोना जाख्ल'नो थाखायनो गोबां फेस्टिभेल गोबां माबा दुरान काप माबा माबि फुटबल माबा माबि ओरैबायदि खुंलाबायो आरो। बेफोर मानि थाखाय? माने बेफोरो माने जाख्ल'नायनि थाखाय मोनसे माने मा होनो बेखौ स्किम होननांगोन आरो रायजोफोर। दा बैफोरबायदि नुथायफोरखौ मा होनो रायजो राजाफोर? बेफोरखौ जाख्ल'ग्रा होना। दा दिनैनि दिनाव बैफोरबायदि बाथ्राखौनो बिथांमोना बुंब्ला माने लाजियो माने गन्थङाव दै हाबो आरो। दा ओरैबायदि लाजिथाव बे दोलोआ। दा दिनै बिथांमोना जाख्ल'नायनि नामाव जि मा स्किम लाबोयो माने फात्तायानो गैया। आरो बिथांमोना जाख्ल'नायनि नामाव जुदि सोरखौबा जुदि हमनो मोनोब्ला बेखौ माने दोलोनिफ्राय आउट खालामनो होननानै बिथांमोना माने डायलग होयो आरो रायजो राजाफोर। नाथाय बिथांमोना माब्लाबाबो जागायजेननायनिफ्रायनो जेब्ला सरकाराव फैजेनदों अब्लानिफ्रायनो बिथांमोननि दोलोआव एबा बिथांमोननि सरकारनि दिनाव माने जाख्ल'नायखौसो बांसिन नुदों। नाथाय दिनै बिथांमोना जाख्ल'नायखौ माने देख नुथारब्लाबो माने बिथांमोना खुनु माने जाख्ल'ग्रा बिथांमोनखौ माने दोलोनिफ्राय आउट खालामनो हायाखै आरो हानायबो नङा। जिहेतु बैफोर फर्मुलाया प्रमद बन्धु बिथांनिनो रायजो राजाफोर। दा दिनै सानफा एफा खारगासिनो दिनै प्रमद बन्धु बिथांनि दोलो एबा सरकारा दि बिराद माने थगायसुला सरकार बे सरकारखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङैनो मोनथिबाय। दा फैगोन समाव जोंनि जेनाखि बर' हारि एबा बर' जाथि बे बर' जाथिनि मोन्थायफ्रा दिनै गोमालांजोबनो हमबाय आरो फैगोन समाव माने गोबां दुखु खस्थ'जों जुजिनो थांगासिनो माने बैफोर अबस्थाफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा नुहुरबाय रायजोफोर। दा बिनिखायनो दिनै मोनसे सोलायनायनि परिबर्तना दा नैबे समाव माने गोदौग्लुंदों आरो। माने प्रमद बर' हाथाव माने बिटिआर हाथाव माने BTC बासाव होननानै दिनै रायजो राजाफ्रा गोबां स्ल'गान गायदों आरो रायजोफोर। आरो बिक्रम दैमारि आदा बिथाङाबो बुंदों नैबे अक्ट'बर दानना मा होनो माने बिनिफ्राय ओरैबायदि जइन जागोन माने लाथ्र'नो हायि जइन जागोन आरो। बे समाव माने मा होनो बै थाखा फैसा माने मोननायनि सुबिदायाबो गैला नालाय माने बै समाव माने जइन जायै बिथांमोननिफ्राय थाखा जायै दंमोन। दा बिथांमोना दिनै गासिबो दिनैहाय माने प्रमद बन्धु बिथांखौ फेजेननो होनानै माने BPF दोलोआव खारबोगासिनो दं रायजोफोर। दा भिडिअखौ एसेब्लाबो नायलां नोंथांमोना बुजिगोन आरो। प्रग्रामा दा जुरिजेनदोंसो आरो बांसिनै जइन जागोन जोंहा आगस्टनिफ्राय सेप्तेम्बरसिम। ओरैबायदि जइनिं जागोन बे जइनिंखौ नुनानै गिदिर नेताफ्राबो UPPL BJP फोरनियाबो साननानै नायगबाय थागोन। थाखा गैया फैसा गैया सरकार गैया दिनै BPFआव मानो सानफ्रोमबो हदायबो श्रीरामपुरनिफ्राय लानानै पुरा ओरै जोबथा जोंहा दा BTRआव गोदान
हाबदों बिसिम हदाय कन्टिनिउआसलि जइनिं मानो जोंहा सरकार दङ होमबा जोंहा फैसा दङ होमबा जोंहा मिनिस्टार दङ होमबा जेबो गैया कन्टिनिउआसलि जइनिं बे फेरगावआव इएम दोङो नङा होमबा दावबायसा बर' बिथां इएम दोङो बिसोरखौ गारनानैबो कन्टिनिउ जइनिं मानो बिसोरजों जेबो जाला जेबो भबिष्यत गैला होननाय जाबायब्रा दा जोंहा नैबे फेरगावआव दावबायसा बर' बिथाङा छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टारनि सासे महरिसो जोंनि बिटिसिआव बे फेरगावआव कन्ट्रेक्टार गैला होमबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टार गैला होमबा छत्तीसगढ़निफ्राय कन्ट्रेक्टार लाबोनानै बिटिसिनि फैसाखौ खामानि मावहोदों महरि जादों माबाया जोंहा दावबायसा बर' बिथाङा महरि बायदिसो थायो बिनि ओइ माबाफोरा सेलादार बेलादारफोरा महरि जायो कन्ट्रेक्टारा सोर जानांगौ जोंनि बिटिसिनि बे खाग्राबारि फेरगाव डिमाकुसआव कन्ट्रेक्टार गैया होमबा महरि जायो होमबा जागोन नङा जाया सार महरि जानोबा दावबायसानियाव थां आइ महरि হব महरि কাম দিব महरि দিব এই ছত্তীশগড়ৰ কন্ট্রাক্টর আছে महरि কাম পাব ইউপি বিলত গলে আমি মৰি গৈছো নাকি হা আমি মৰি গৈছো দাওবাইছা সারে মাতি আছে ইউপি পিলত महरि হব এই ছত্তীশগড়ৰ রাজস্থানৰ কুটবা কুবা ঠিকাদার যা না ওই কই দিবি তার ঘৰৰ মানুহকেইটা আহিব হাজিৰা কৰি খাব যা মিथिबाय महरि जायाब्रा जोंनि बे डिमाकुसि फेरगावनि माबाया रायजो राजाफ्रा महरि जागोन नामा रावबो जाया नाजाय কোনো নাযায় महरि কাম কৰিব খুজিছে আমাৰ এই फेरगाव সমষ্টিৰ এই কিবাবিলাক এই পাৰ্টিৰ কৰ্মকৰ্তাবিলাক